हेलौ लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय। दिनै आङो डिउटियाव थांगासिनो। जोंना डिउटिया फुंनि 7थानिफ्रायनो जायो आरोना। आङो नास्ता जानो फैदोंमोन। दायो आङो थांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था। बिदिब्ला नै लकेसना पुरा। अब्ला नोंथांमोना नायबाय था दै। आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। जेबो कन्टेन्ट गैया। आङो बेफोरनि सिनारिफोरखौनो मोननैसो फट' खेबनोसै आरोना। भिडिअ बानायनोसै आं मोननैसो। नोंथांमोना नायबानो जाबाय। सफारि दंफाङा नै फिथाइ दंसैमोन। ओमफ्राय मानसिफोरा बिराद खाना जाबाय आरोना सफारि दंफांमोननि। जायफ्रा बोरैबा थांखादों। इन खालामसै लोगोफोर, आं सफैगोन दिनै डिउटि। नै आंना दिनै डिउटिया बेहाय। बा लोगोफोर बाय, थेंक इउ नायनायनि थाखाय।